हेलो लोगोफोर दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां भिडिअ लानानै फैदों जायफ्रा माने आबाद मावनो मोजां मोनो आरो जायफ्रा बारिफ्राव आलु बानलु एरि बायदिसिना गायनो हालेवनो थाखाय आं मोनसे भिडिअ लानानै फैदों नोंथांमोना भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नाय अब्ला आं नोंथांमोननो गासैखौबो आं देखायनो रेडिसै स' जानांगौ गोबाङा नुबाय बा गोबां नुवाखै थ' जोंनि गेजेराव दिनैसिमबो बेफोरबायदि माने ट्रेक्टरफोरखौ जोंनि गेजेराव बहुत खम आरो सोरबाया सानो आबाद मावना जानोसै ट्रेक्टरफोर थायोब्ला मोजां मावसिगोन बा सोलिलांनो सानो नाथाय गोबां माखासे ट्रेक्टरफोरनि बिबांफ्रा दिनै 1 लाख 1.5 लाख बा गिदिर ट्रेक्टरफ्रा 8 लाख 7 लाख बेफोरबायदिनि थाखायहाय जोङो साननायफ्रा समाव जाफुङा घन्टायाव पार बिगा बेसेबां टाइम आरो बेसेबां थाव जायो गासैखौबो ए टु जेड आं नोंथांमोननो दिनै खोन्थागोन स' भिडिअखौ नायदो भिडिअखौ नायनानै मोजां मोनो लाइक शेयार आरो नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै लानो दाबावसो नै बेनो जाहैबाय मिनि ट्रेक्टर माने ट्रेक्टरनिख्रुइ आरो उन्दैसिन मिनि ट्रेक्टर आरो दा बेखौहाय आङो नायनो फैदों स' मानो नायनो फैदों आं बेखौ माने बायनो सानदों आं बिराद गोसो जादों माने बारिफ्राव बेफोरबायदि आबाद मावनो मानो बेफोरनि थाखाय जोबोद मोजां सुबिदा दङ बेखायनो आं बेखौ लानो सानदों थ' नुनायाव जोबोद गोरलै खिन्थु बिनि खामानिया जोबोद हेभि आरो ना नै 7 HP बेयो माने बिराद बोलोबो दङ बेजों लोगोसे बे ट्रेक्टरखौहाय माने हाब्रुफ्राव सालायजागोन ना सालायजाबा हाब्रुफ्राव बियो खामानि होगोन ना होआ बेनि सोमोन्दै जोङो बेखौ जाय बिथाङा बायदों बिगोमा बिथांजों आरो एसे रायज्लायनि बिनिफ्राय गाज्रि जानायनि सोमोन्दै आच्छा गाज्रिफ्रा माबायदि जायो बेनि सोमोन्दै बिनिफ्राय गियार वेलफ्रा माबा मोनसे प्रब्लेम जायो नामा बिनिफ्राय थावफ्रा डिजेलफ्रा माबायदि बिनिफ्राय मबिलफ्रा माबायदि माने गासैखौबो दिनै आं नोंथांमोननो शर्ट भिडिअनि गेजेरजों आङो खोन्थागोन दा आं बेयाव फैनायनि मेन खारना बे आं बेखौ बिराद बायनो गोसो आं बिराद एक्साइटेड आरो जेला आं खोनादों अब्ला आं सानो जाहैबाय बे ट्रेक्टरखौ लानानै आङो माने एसे बारिफ्रावहाय माने आंनि थाखाय मदद जागोन खामानि जागोन आं सानदों बिथाङा फैलाव बसुमतारी बिथाङा जोबोद आबाद मावनायाव जोबोद माने मोदोम गुदुं दा बिथाङा नै बेखौ बायनानै लाबोदों दा बिथांनिफ्राय जों एसे मिथिना लानि बिथाङा बेखौ बायनानै खै बोसोर जाखो आरो बेखौहाय बेसेबां दामनिफ्राय बायना लाबोखो आरो बिनि माबा मोनसे गाज्रि जानायफोरनि खारनफोर दङ नामा बेखौ जों एसे मिथिना लानि एक्चुअली आं बेखौ बायनाया 3 बोसोरनि बारा जाबाय माने ओरैनोथ' बियो गाज्रि जायाखै दासिम आंनियाव गाज्रि जाफेराखै बायनायाव आङो बेखौ 46,000 आव बायनाय जादोंमोन पान्जाबनि आहमेदगढ़ ना माबा होननाय दंमोन आरो गोसोआव गैला आरोखि बेयाव बायदों मोनसे कम्पानि दंमोन आरो एस राजा होननाय बेनिफ्राय बायनाय जादों आरो आच्छा बेखौ बायनाय नोंथाङा खय बिगासिम हालेवजेनखो बा माबायदि बाहायखो बेखौ बाहायनायावथ' बायखांनानै आङो दुब्लियाव एवदोंमोन दुब्लिया ओरैबायदि जोंनियाव एकदम हार्ड आरोखि जाय दुब्लिया माने हाया गुफुर बे हाया ओरैबायदि गोरा जायो बेयाव मावदोंमोन आरोखि मावनो एसे खस्थ' मोनदों आरोखि माने पार बिगा 1 लिटार थांनांगौआव थावा खामनायाव आरोखि फिउला 1 लिटारनि बारा खामदों आरोखि हायो हानाया गोराबाबो हायो खिन्थु एसे खस्थ' मोनो आरो इन्जिना ओमफ्राय बुंनो थाङोब्ला ओरै गोरलै हास्राव हा गोमो हा गोसोम बेफ्राव इजिलि मावनो हागोन आरोखि 1 लिटारनिफ्रायबो खमसिन खानगोन आरोखि बिगायाव आच्छा पार बिगा खय घन्टासिम लागोन नुनायावथ' जोबोद गोरलै नुनायाव जोबोद गोरलै नुदों नै पार बिगा 1 घन्टा लानाय नङा 1 घन्टा लानाय नङा माने हानि सायाव डिपेन्ड खालामो आरोखि हा गुरैबा माने 1 घन्टाबो लानाय नङा ओमफ्राय हा गोराबा 1 घन्टानिबो बारा लागोन आरोखि बेबायदि नुनायाव गोरलै नाथाय बे 1 घन्टा लानाय नङा खोनाबाय जोबोद मोजां आरो मोनसे गाज्रि जानायनि लैखोनफोर मोनदों नामा दासिमाव जेबो गाज्रि जायाखै आं दिनैसिम 3 बोसोरनि बारा जाबाय नै मोनसेल' अइल सिल जिदों नैबेजों नैबे गियार लिभार होनो बेखौ नैबे गियार लिभार बेयाव अइल सिल जिखोना माखो माने अइला गबाय थायो आरोखि बेयाव लिक जाना दङ माने जेबो प्रब्लेम नङा अब्लाबो माने दासिमाव सोलिगासिनो आरोखि माने अइला गियार अइलनिफ्राय माबा गियार बक्सनिफ्राय खमिबाय थानो आरोखि बे गयो नालाय बेनि थाखाय आच्छा बे गाज्रि जाला बिनि रिपेयारिंफोरनि सुबिदाया जेराव बे बाइक गेरेज थायो बेयावनो रिपेयारिं खालामनो हागोन आरोखि गाज्रि जायोबा बायसान्सनि दासिमबोथ' गाज्रि जायाखै आं बानायफेरनो मोनाखै आरो बेनि माखासे पार्ट्सफोरखौ मोनगोन बेनि पार्ट्सफोरखौ बाइक मेकारनाव माखासे मोनगोन ओमफ्राय बाद बाखि जेखौ मोना कम्पानिनिफ्राय
अर्डार खालामनो हागोन आरोखि अब्ला कम्पानिनिफ्रायनो सफैगोन औ 1 बोसोरा वारेन्टि होदों गावसिनिफ्राय सार्भिस फैगोन गाज्रि जायोबा बानायनानै थांगोन आरोखि बेबायदिमोन जेरावखि जाया अल ओभार इन्डिया माबा मोनसे जादोंब्लानो 1 बोसोरा फैगोन 1 बोसोराव ओमफ्राय 1 बोसोरावथ' नोंथाङा लिंहरलाङाखै ओहो आच्छा 1 बोसोरावथ' जेबो गाज्रि जायाखै आंनाव लिंहराङाखै बे गियार बक्स औ ओमफ्राय नैबे इन्जिन इन्जिनाबो इने 700 ml बेयाव अवेल नांगौ गियार इन्जिन अवेल ओमफ्राय नैबे गियार अवेल नांगौ 1.5 लिटार 1.5 लिटार 1.5 बेयाव 700 ml आच्छा माने 1 केजिना नङा आरो ना ओहो 1 केजि ना आच्छा बेबायदि आच्छा नायनि जोबोद मोजां नैबे माथो नैबे होग्रा नामा माथो नैबे स्टारग्रा नामा बे स्टाराव ओमफ्राय बैखौ मा अन खालामखो ना माखो नों बे गुफुरखौ बियो अन सक ना मा होनो बेखौ आच्छा बे सक बे सक बोनानै बेखौ अन खालामनांगौ आच्छा डिस्टार्ब जायो नामा एसे बोनायफ्राव ना डिस्टार्ब जाना खुनु प्रब्लेम गैया नायनो हागोन आच्छा नैबे जाहैबाय अन आच्छा नै अन आच्छा अन अफआ बे ने अन खालामबा नों कइलखौ बोबानो दिरुंखौ बोबानो स्टार्ट जाबाय ओमफ्राय अफ खालामबा बेखौ ओमफ्राय नैबे ब्रेक ना मा जाखो बेलाय बे जाहैबाय क्लाक्स क्लाक्स नैबे जाहैबाय नैबे रिभाइस माने बेगाव फैफिनगोन आच्छा ओमफ्राय बे गोजा नैबे जाहैबाय रेस एक्सिलेटर आच्छा ओमफ्य गियार नैबे गियार फास्ट एन्ड स्ल' मोननै दं अनलि 2 गियार फास्ट एन्ड स्ल' मोननैल' ने ओमफ्राय नों रिभाइसआव फैनोबा निउट्रलाव दोननानै निउट्रल दोनदो दा महाय दं इयो निउट्रल दं आच्छा निउट्रल दोननानै रिभाइसबो माबाबानो फैयो बियो बे क्लास हमबाय बेनिफ्राय रिभाइस हमबाय हगारबाय क्लाक्स बेगाव माय गॉड जोबोद इजि ना बिदिब्लाथ' सासे आइजोआबो गोसो जायोब्ला मावनो हागोन इजि ना इजिलि आच्छा बिदिनो आबाद मावनो मा मावनो बा गोरान आबाद मावनो थाखाय सोलिगोन आरो ना मोजां आच्छा ओमफ्राय नैबे हेन्डेल बायदि मोनना नैबे माबा बे जाहैबाय हेन्डेलनि एडजास्ट माने बेखौ एडजास्ट खालाम गोजौ गाहाय खालामनो हागोन आरोखि नों माबायदि नोंनि कम्फर्टेबलनि सायाव आरोखि नोङो गोजौबा गोजौ खालामनो हाबाय गाहायबा गाहाय खालामनो हाबाय बेजों गोबां एटेचमेन्ट खालामनो हायो जेरै रिपार माइ हाग्रा बिदिनो वाटार पाम्प बिदिनो अनेक माने जेनेरेटर इलेक्ट्रिक साप्लाय खालामग्रा बिसोर गासिनो बेजों एटेचमेन्ट खालामनो हायो बेयाव सोनानै आरो ना बे माने मोनसे माबा दङ मा होनो बेजों क्रेंकशाफ्ट दङ क्रेंकशाफ्टआव जों लागायनो आरो बे पिटिअ होनो ट्रेक्टर गिदिराव थायो बेबायदि दं आरो बेजों गोबां एटेचमेन्ट खालामनो हायो आरोखि माइ हाग्राफोरबो माइ हानोबो हायो वाटार पाम्प खालामनो हायो खिन्थु बेजों खानाय जानांगोन बियो ने बेजों आं मावखांबाय माबा मा होनोमोनलाय रिफारखौ आं लगायखांखाबाय रिफारखौ नों लगायखाबाय माने बेयाव खानाय खालामनानैहाय हाखांबाय बिराद मोजां जायो ना कुइन्टेल लायो 5-6 कुइन्टेल 5-6 कुइन्टेलखौ 5 कुइन्टेल हायो आरोखि खौ इजि मोननो हायो आरोखि आच्छा इमान गोलै साखा इमान गोलै ट्रेक्टरा 5-6 कुइन्टेल आरामसे बोयो आच्छा प्लेनाव आरोखि बोखाबाय नामा बोखांखाबाय बाख्नायथाव बाथ्रा जोबोद मोजां बेयाव अवेल होनांगौ बेयाव गियार अवेलानो जायो इन्जिन अवेलफ्रानो जायो बेयाव थाव होनांगौ बेयाव खथायाव बेनिफ्राय जेलानाखि हाद्रिया हाबगोन माने इन्जिनाव हाबलांनाय नङा आरोखि बेयाव जमा जाहैनानै थागोन आरो बे सोबथाबना लाजोबगोन अवेला बेनिफ्राय बेयाव अवेल होनांगौ जायो बे जाहैबाय एयार फिल्टार नैबे स्पन्ज दं बेखौल' आरो ना बेखौ थाल लानांगौ आरोखि बेखौ दै हाबलांनो हानाय मालाबा बेनिखायनो बेखौ एसे केयार खालामनाया मोजां आरोखि लहाखौ मान सुंथायो बे जाहैबाय स्टेन्ड बे नांगोलखौ चेन्ज खालामगोन ना आच्छा जेला नांगोल सोनायसैबा माने मानसिफ्रा सानो अनेकनो ओमफ्राय बेखौ ओरैनो पिक्सारल' नुयोबा भिडिअफोरल' नुयोबा ओमफ्राय अनेक भिडिअआवथ' नुबाय डाइरेक्ट एवनाय नङाबा डाइरेक्ट बिदिनो सालायनाय नांगोलखौ अहाय लागायो माने कुइसन खालामो मानसिनि गोसोआव आरोखि बेखौ रावबो बांद्राय भिडिअ माने बेखौ नांगोलखौ लगायनायनि माबा जाहैबाय नैबेखौ खेवनांगौ आरो साखाखौ खेवनानैनो बे नांगोलखौ बेयावनो लगायगोन आरोखि अब्ला एसे खस्थ' जागोन नामा बेखौ खेवनायाव खस्थ' गैया एथ' इजि बिदिब्ला जोङो एसे देखायनो हागोन नामा देखायनोसै नायदो फिन दङ नै फिन आच्छा बेखौहाय बख'बानो होमब्ला बे गसिगोन नामा माय गड आच्छा बेखौहायबो
इदि सोबाय औ इजिलि सोनो हायो इजिलि आच्छा हाब बेनिफ्राय बेखौ लक होफिनबाय बेखौ ओहो आच्छा बा बेखौ मा खालामगोन बे जाहैबाय बेखौ जेनेबा एवनोसै दा बेनि दारैनो खम गुरै खरा आरो लासैखौ मानो हायो आरोखि हाखौ जेसेबांनाखि बेखौ लाखिगोन जेसेनाखि ओरै नारदोना लागोन जेसेनाखि जायगायाव थागोन नालाय बे नांगाला बुरगोन आरोखि हाखौ गोमोनसिन खालामगोन जेसेनाखि स्ल' हगारगोन बेखौ गुरै नारदोनायखौ बोखांगोन जेसेनाखि खरा खारलांगोन सारजों जागोन आरोखि जेसेबांनाखि लाखिगोन इसेबां गोथौ बुरगोन अब्ला नैबे गुदुंफ्राबो खामानि होयो ने औ बिसोरो जाहैबाय एडजास्ट माने बेसेबां नांगौ गुरैयाव बेसेबां गोरायाव बेसेबां बे एडजास्ट आच्छा बिदिब्ला थो जोङो स्टार्ट खालामनानै नायनोसै नै स्टार्टखौ नायनोसै जों स्टार्ट होनायखौ बेखौहाय होग्रोबाय गिबियावनो बेखौ अन खालामग्रोबाय आच्छा बेखौ अन बे अन ने अन बेखौ खालामबाय बिनिफ्राय नै सकखौ बोना लाबाय बिनिफ्राय ओरैला बोनाय ओरैला सक जेलानाखि स्टार्ट होगोन बिथिं बोना लाबोबाय आच्छा ओमफ्राय स्टार्ट जाखांबाथाय बेखौ थाब ओरैलांफिनबाय आरोखि आच्छा हाब खनसे जाबायबो बिदिब्ला जोङो नायनि दा बियो दा बुंनाय नङा आरो बिदि ने जेलानाखि नै बेखौ नारदोगोन बेखौ नारदोबासो बुंगोन आरोखि बेखौ नारदोबा बुंगोन आरोखि साखा नांले बेवहाय आच्छा नैबे हा गुरै ने बे हा गुरै अब्ला जोंबो नायनि बे वान गियार फैबाय बेखौ निउट्रलाव दं दा निउट्रल दङ आच्छा वान गियार जेलानाखि फार्स्ट एवगोन वान गियाराव होना एवनांगौ वान गियाराव सेकेन्ड टाइमनिफ्राय नों हाइ स्पिडाव एवनो हागोन आरोखि हाइ स्पिड स्ल' आच्छा दा वान गियाराव दे अब्ला जों स्टार्ट खालामनोसै खेमसेनो साफा माथो ने दा नायदो लोगोफोरनि खनसेनो साफा ने मा गायो मा मावो मावदो बेसेबां गोथौ खालामो दोनायनि 8 इन्सि 6 इन्सि आरो बे थौलेसे खालामनो हागोन नामा हायो 4-5 हायो दायो 6 इन्सि बे हाबबाय नै बिनिफ्राय गोसो जायोब्ला 4 इन्सिसिमबो खालामनो हागोन थाज्रां थारमाने आच्छा बिदिब्ला आङो ट्राइ खालामनि एसे एवनानै नायनि माबायदि मोनो एसे नायनि आं एवफेराखै अब्लाबो आं दिनै एसे नायनायनि आरोना माने एवनो थाखायहाय खनसे एवगासिनो हाया ओरैबायदि गोमोन माने ओरैबायदि मोजां माने आबाद मावनो थाखाय खामानि होयो आरोखि गोसो जायोब्ला बेजोंहाय घन्टायाव जुदि 1 बिगाब्ला नोङो 3 घन्टा खुरि एवोब्ला 3 बिगाबो नोङो गोसो बायदि माने मावनो हागोन 3 बिगायावहाय मात्र नोङो 3 लिटार पेट्रल खामगोन जोङो जास्ट नोंथांमोननो देखायनायखायहाय नैबेखौ एवनांगौ गैयामोन अब्लाबो गाज्रि नुनायसै अब्लाबो जास्ट माने देखायनायसै आरो भिडिअनि थाखायहाय नैबेयाव ओरैबायदि गोरा हा बेयाव जुग माने हालेवथेनि गोरा दा बेखौ नायनायनि गोरायाव माबायदि जायो आच्छा बिदिब्ला होजेनबाय नै लोगोफोर खस्थ' मोनो एसे ने एसे खस्थ' मोनो नै बे फार्स्ट टाइमावहाय जाहैबाय बिदि खालामनो हागोन आरोखि फार्स्ट टाइमाव बेनिफ्राय सेकेन्ड टाइमाव जुदि एवोब्ला फार्स्ट टाइमाव खस्थ' मोनो बिनिफ्राय सेकेन्ड टाइमनिफ्राय नै जाबायानो दा नोंथाङा मा बुङो कमेन्टआव खोन्थाहरदो सोरबा बुंनो हागौ हा गुरैखासो हादों दा नायदो नै बेसेबांबा गोरा हा नै बेयावबो एवनानै नै दा बेखौहाय हाग्राखौ गारदो आबादखौ मावदो बानलुफोर गायदो
बेखौ होनो जाहैबाय मिनि rotervator होनो जायखिजाया आं दिनैसो फार्स्ट टाइम नुदों आं नुफेराखैमोन इउटुबफोराव जे नुयो खिन्थु एसेबां ध्यान होनानै नाया खिन्थु जोंनि एरियाफ्राव बुहुद खमखाय दिनैहाय मोजाङै नायबाय नोजोर होबाय बेनिफ्राय बे बिथाङा गोबाव सम बेखौ बाहायबाय बिनिफ्राय बाहायनायनि गेजेरजों दिनैहाय फुरायै मिथिबाय आरो बिनि सोमोन्दै माने नोंथांमोननो खोन्थाबाय बेखौ इजिलि माने सालायनो हायो आरो इजि बेखौ बाहायनो हायो बेनिफ्राय गोरा बा गुरै जेरावबो बेखौहाय माने नांगौ बायदि सिस्टेमै बाहायनो हायो जोबोद मोजां मोनदों स' लोगोफोर दिनैहाय आं नोंथांमोननो A to Z खोन्थाबाय दा सोरबाफोर जुदि बारिफ्राव आबाद मावनो बानलु गायनो एसे एनै थारुन इरि माबा माबि आबाद मावनो जुदि मोसौ गैयाब्ला खम सम बेसेनावनो बेखौ बायनानैहाय नोंथांमोना बाहायनो हागोन जेरै आं गोसो जादों आरो आं बेखौ बाहायनो आं जोबोद एक्साइटेड आरो आं स' A to Z नैबे आंनि लोगोनिफ्राय जोङो मिथिलायनो हाबाय बिथाङा खोन्थाबाय जोबोर बिथाङाबो चेनेल दङ बिथाङा जोबोद आबाद मावनाय जुनाद बिथाङा सेसा एरि बायदिसिना दङ बे बुस्थुखौ बे ट्रेक्टरखौ बिथाङा बायदों बिथांनिबो चेनेल दङ बिथांनि बे ट्रेक्टरनि सोमोन्दै जुदि नोंथांमोना A to Z जुदि मिथिनो आरो बियो माबायदि एवो माबायदि सोलिदों आरो बायनायाव माबायदिमोन बिथांनि चेनेलनि गेजेरजों नोंसोर बेखौ भिजिट खालामनो गोसोब्ला बे बबेजों सफैदों आरो बेसेबां बक्सआव सफैदों बेसे गिदिरमोन बेखौ जुदि भिजिट खालामनो गोसोब्ला बिथांनि चेनेल AB रुरेल लाइफ ABC रुरेल लाइफ नोंथांमोना भिजिट खालामनो हागोन आंनि चेनेलखौ आरो चेनेलाव हाबनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय खोनाबाय बिथांनि चेनेलखौहाय भिजिट खालामहैदो आरो आंबो बिनि चेनेलनि लिंकखौहाय डिसक्रिपसनाव आं होनानै दोनगोन नोंथाङा नायदो आरो नायनानै बिनि सोमोन्दै सोंहरनो हागोन बेनिफ्राय कमेन्टआव बुंहरनो हागोन महा मोनो माबायदि मोनो बबे बाजाराव मोनो माबायदि अनलाइन मोनो ना मायो नोंथांमोना माने A to Z मिथिगोन बिनिफ्राय बिथांनि गासै मावनाय दांनाय आरो बेजों सलायनायफोरखौ नोंथाङा मिथिगोन लोगोफोर दिनै भिडिअआ बेखिनिसै भिडिअखौ मोजां मोनदोंना लाइक शेयार कमेन्ट खालामनो दाबाव बाय नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन होननानै नेनानै